आङो धोनसिरी समस्तिनि जोंनि मिरुनि इउपिपिएल हानजानि दिनै दैदेननायाव रंजालि आगु बैसागुखौ फालिनाय जादों आरो बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय बिथांमोना फैदों। जोङो रंजालि बैसागुजों खुंफुंनायनि गेजेरजों जोङो गेदेरनिसिम जोङो मान बावनाय आरो लोगोसे उन्दैनिसिम जोंनि अननाय बावहरनायजों लोगोसे फैगौ बैसागुखौ जोङो रंजा बाजायै जाहाथे खुंफुंलांनो हायो आरो लोगोसे न'खराव जाहाथे सुख सान्तिफोरा फैयो बेखिनिखौनो आङो बुंबाय। बयनिसिमबो रंजालि बैसागुनि आं साबायखर जासिहरबाय। आङो सुबुं माहारिनि सिगाङाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि गोदान बोसोर हिसाबै रंजालि बैसागुआव जाहाथे बयबो गावबा गावनि न'खराव मोजां थासारिखौ लाबोनायनि गेजेरजों उन्दै गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ होनायनि गेजेरजों जाहाथे जों बर' हारि हिसाबै रंजालि बैसागुजों जि जोंनि आगोलनिफ्राय जि नेमखान्थि सोलिबोनाय बेफोरखौ लाखिनानै जाहाथे रंजालि बैसागुआव जोंनि बर' हारिनि जि थांखि बा बर' हारिनि जि सिमां बा बर' हारिजों जोंनि जि रंजालि बैसागु फालिनायाव जि हारिमु दिन्थिफुनाय बेफोरनि गेजेरजों जाहाथे जोङो बैसागुखौ जोङो लाखिलांनो हायो आरो गोदोनिफ्राय जि नेमखान्थि सोलिबोनाय बेफोरबो जाहाथे मोजांनो सोलिलाङो आरो। जों दिनै धोनसिरी ब्लक इउपिपिएल हिसाबै मोनसे फ्रि बैसागु आगु बैसागु जोङो आयजन खालामदों खुंदों। बेनि कारना जाहैबाय जिहेतु बैसागु गाबोन सानसेल'सै आरो बैसागु जानो हिसाबै दा जेसेबांखिनि जोंनि बेवहाय धोनसिरी ब्लकआव अफिसाव थाग्रा बा पार्टी हिसाबै खामानि मावग्रा बिथांमोना जिहेतु न' गाव गावनि न' बैसागु फालिनो परियालजों थांगोन। ओंखायनो जोङो पार्टी हिसाबै बेवहाय रंजानो थाखाय जोंहा सम थानाय नङा। ओंखायनो बे बैसागु दिनाव जोङो जिहेतु रंजानो पार्टी हिसाबै आलादा रंजानो जोङो टाइम मोनै हिसाबै सम थायो हिसाबै जोङो दिनै मोनसे थि सम खालामनानै साफ्रोमबो जोंनि कर्मि जोंनि दलनि बिबानगिरिफोर बिथांमोनखौ लानानै जोङो आगथियाखै मोनसे बैसागु जोङो पालन खालामदों आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि थाफाग्रा जाफाग्रा खामानि मावफाग्रा जोंनि मोजां हामलायगिरि बिथांमोनखौबो लिंहरनानै जोङो स्राय बोथिसे जोङो ओंखाम जानानै माने फ्रि बैसागु जों पालननि आयजन जों खालामदों आरो बे फ्रि बैसागुनि गेजेरजों आङो साफ्रोमबो बे जोंनि कर्मि लोगोसे बे जोंनि धोनसिरीबासि लोगोसे दुलाराय बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आङो गोसो गोथारै हामग्लायनाय हरदों। आफा अबंलावरिनियाव आङो आर'ज खालामदों जाहाथे थांनाय दिनफोराव जोंखौ जेरेखम बैसागु फालिनो थाखाय न'खर खुंनो थाखाय बा आबाद मावनो थाखाय बा जिखुनु हारिनि बा जौगानाय खामानि मावनो थाखाय जोंनो जेरैबायदि गियान बुद्धि हरबाय आफा इसोरा जोंनो गियान बुद्धि हरबाय बोलो हरबाय मेलेम हरबाय जोंनो सक्ति हरबाय आरो बे थिग बिदिनो फैबाय थानाय दिनावबो मिथिंगाजों लोगोसे जाहाथे जोंखौ आफा अबंलावरिया सोरजिगिरिया जाहाथे जोंनो गोहो हरो जोंखौ बोर सारस्रियो जोंनो मेलेम बुद्धि जाहाथे हरो बिनि थाखाय आङो साफ्रोमबो रायजो राजा जानानै आङो आफा इसोरनियाव आं आर'ज खालामबाय।